मोनसे गोजोनथाव रादाब गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों बे बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन जेरै खाम जथा सेरजा सिफुं गंगोना थरखा जाबस्रिं बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन मोसाखावरिफोरा साब्रैनि बाङाइ जानो मोननाय नङा बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव मोनसे शेयाराव 10 नाम्बार मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार जायना बांसिन बेनो देरहागोन होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574000 आव दैथायहरनांगोन मोसागिरि दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574000 बेवहाय दैथायहरनो हागोन